खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 4 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 17 आघन दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खोमसि फोथायनाया मोनसे सोमोनांथाव बांहोनाय नुनो मोनगोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर फैगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोख्रों मिजिं दं। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिया दिनै जौगागोन। सावस्रि गोख्रों थागोन आरो गोसोआरि गोजोनबो बांगोन। दिनै नोंथांनि बिबुंथिया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। गोदान मानसिफोरखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। गोजाम सिन्थाया गोमोरलांगोन आरो नोंथांनि गोसोआ रेजें जागोन। दिनै नोंथांनि नाजानाया ओरैनो गारजानाय नङा आरो नोंथाङा मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। वृषभ राशि। रांखान्थियारि महरै दिनैनि साना जोबोद मोजां सान। खामानिनि गोख्रैथिया बांगोन आरो मुलाम्फा गोनां दर-दाम जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। गोदान सोमोन्दोफोरा इयुनाव मुलाम्फा लाबोगोन। सावस्रि सरासनस्रा थागोन आरो गोहोनि थाखोआ मोजां थागोन। नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। दिनै नोंथांनि आखुआ सुबुंफोरनि गोसोखौ देरहागोन। बेयो मोनसे गिदिर थिरांथा लानायनि थि सम। नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव नांथाबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि साननाय आरो थिरांथा लानायनि गोहोआ जोबोद गोख्रों जागोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ मुलाम्फा होगोन। दावबायनाया जाथावना आरो फिथाइ गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। रांखावरिबो मुलाम्फानि मिजिं दं। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोनथाव लाबोगोन। खामानिया थाबैनो दावगागोन आरो थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि मेलेमआ दिनै बयखौबो गोहोम खोख्लैगोन। गोदै बाथ्रा बाहायनाया गोबां मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे गोनांथार खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। न'आव गोजोन आरो सुखु गोजोन थागोन। गोजाम सानाय एबा बेरामनिफ्राय रैखा मोननो हायो। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनानै लाखि आरो साना मोजाङै थांगोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। माखासे थाबथानाय खामानिफोरा दिनै सिगांथिं आवगायगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन आरो थिरांथाफोरा ओंथिगोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोहोमा बयखौबो गोसो बोनो हागोन। बेयो नोंथांनि जिउ राहायाव दावगानायनि सम। रांखान्थियारि मुलाम्फानि गोख्रों जाथावना दं। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै गोदै जागोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया दिनै जोंखांगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। समाजारि मान सन्माना बांगोन। सासे गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोख्रैथि थागोन। गोदान खामानि मावनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नखरनि गेजेराव बांसिन रायज्लायनाय आरो सोंनाय-फिननाय जागोन।
रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रि मोजां थागोन आरो गोसोआ गोजोन थागोन। नोंथाङा थाबैनो नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय जर'खा मुलाम्फा। माबेबा सानथांखियाव जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। तुला राशि। दिनैनि साना समानथाय आरो गोरोबलायनायनि सान। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। फालांगियारि समाजनि थाखाय राङारि मुलाम्फा। नोंथांनि गोसो बोनो हानाय आखुआ मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा सासे जर'खा सुबुंनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब आरो गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोथौ सानस्रिया जेंनाफोरखौ सुस्रांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा आरो मान सन्माना बांगोन। खामानिया गोख्रैयै दावगागोन। सावस्रि मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नखराव गोरोबलायनाय थागोन। दिनैनि मोनसे गिदिर थिरांथाया नोंथांनो मुलाम्फा होगोन। समा मोजां जायो। खाबुफोरखौ आबुङै बाहाय। गोजाम साननायफोरा खम जागोन आरो नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन। जिउ राहायाव गोदान गोजौ थाखोखौ मोनहैगोन। रांखान्थियारि मुलाम्फा आरो दावबायनायनि मिजिं दं। नखराव थुलुंगाखांनाया बांगोन। नोंथांनि गोहोआ दिनै नोंथांखौ सिगांथिं लांगोन। गोदान खामानि जागायजेननो थाखाय नोंथांनि थाथाया जोबोद मोजां। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 28 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोजा गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। खामानियाव मान होनाय आरो मासि जौगानाया जाथावना। रां दोनथुमनाया बांगोन। गावनि सावस्रिखौ एसे जोथोन ला। नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो गोजोन लाखि। खामानिनि गुनआ जौगागोन। रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। दिनै नोंथांनि धोर्यआ जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों हाब्रु गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान खाबुफोर आरो गोदान सोमोन्दोफोरा ओंखारगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि साननाय आरो थिरांथाफोरा नोंथांखौ सिगांथिं लांगोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। थाबथानाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन। मेलेमारि खामानिया जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। मीन राशि। दिनै सोरजिलु आरो सानबोलावरिया थिखिनियाव थागोन। रांखान्थियारि मुलाम्फा आरो खामानियाव जाफुंसारनाय। नखराव गोजोन थागोन। दिनै नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन आरो फोथायथिया बांगोन। नोंथांनि रोंग'थिया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। गोजाम जेंनाया खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।